जाबावगोन दानि सेंग्राफोरजों नांगौ आसा खालामजाला नोंथां बेसेबां रांनि बुंबाय बे मिथिगौ साला गैयिनि फिसाया बे दोन नामा मालायनि बाइक खावनो नागिरग्रा थां फाननो फैदों आंहा आरो जेबो राहा गैला बे सैमा गथ'खौ मोनब्ला होननानै हाहु बन्दकनाबो फोरोंदों माइरं गरसे गैयाब्लाबो रसा फोनाङाखै मोदोमनि थैखौ दै खालामनानै आदै मादैया जा हायो नोंसोरखौ फोरोंनो